क'क्राझार जिल्लानि इस्मालिगाव महनपुर हालामनि सिङाव थानाय इस्मालिगाव गामिनि थागिबि करटें नार्जारी आरो चिरां जिल्लानि बाथाबारि गामिनि रीना बाला औवारिया गावसोर सानैहाबो मोजां मोनलायनानै थांनाय 2021 मायथाइनि डिसेम्बर दानखालि इसोरनियाव समायखिरा लानायजों जुलि लालायदोंमोन। बेनि उनाव जुलि जानायनि 3 दाननि गेजेरावनो करटें नार्जारीनि आंगो बिसिया गावनि फिसाय आरो नखरखौ गारनानै बहाबा खारखोमालाङो। इस्मालिगावनि गामिगोराया फोरमायदों दि मोन्नैबो नखरजों लोगो नांनानै जेरैब्लाबो नागिरनानै लाबोफिनगोन होननानै खौरांगिरिनो फोरमायो। लोगोसे गामियाव मिलायहोलायनानै बिजिरनायनि गेजेरजों समायखिरा लाहोलायनानै आरोबाव बिसिनि नखरखौ मोजां रायजो जाहोफिनगोन होनना फोरमायबावदों। नखरनि सुबुं आरो गामिनि सुबुंफ्रा खावलायदों दि सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला हौवानि नखर आरो हिन्जावनि नखरनि जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय जानबुं नम्बर 9394252811 बिसोरो आंनि फिसानि सोमोन्दै फैदों आरो आंनि फिसाजोआ बिसमुरि कासबारियाव हाबा जाहैबायमोन। बे हाबा जाहैनायखौबो जोङो मिन्थियाखैमोन। बिमा बिफाया गाव माला देवाननि खोथा लानानै थांखो जोंबो जेबो मिन्थिया आरो गावनो सिरि सिरि थांबाय, गावनो हाबा जाहैबाय। उनाव मा सानखो बेयो आरो फैनानै बिदिनो एसे जोंबो दावराव दावसि जालायनानै बुजाया जायो ग्रोब हरफिनबाय जोङो। हरफिननायनि बेलायाव बियो एसे गोबाव थाहैदों आरो थायै गावसोरबा मा जालायखो जोंबो बेखौ मिन्थिला। जोंनि खोथाजोंबो थांनाय जायाखै। गावसोर संसार जानाय बेलायावबा मा जाखो। उनाव बे गथ'आ सानसेखालि न'आव सानसे फैनानै थाफैदों। ओमफ्राय बिसिनि सिरि सिरि मोजां मोनलायनाय रायलायनायखौथ' जों मिन्थियाना, रावनिबो फिसाफ्रा बिमा बिफानो फोरमाया, खिन्थाया। ओमफ्राय बिसोरो उनाव गावजों गाव खोथाजों खोथा थालायलायनानै उनाव बिदिनो बिसोरबो गाव जे जायगायाव हाबा जाहैनाय मानसि बिसोर फैनायावसो जों आन्दायलायबाय आरो बोरै जाखो बिदि आसरित। ओमफ्राय बिदिनो गावहाबो खोथायाव दंखायोमोन खोमा, थांबाय बियो गाबगु खुगु खारबाय। जों हरफिननो नागिरदों आरो बे समावनो बियो दसे खालामब्रबबाय, बाव होसोबाय, लायबाय, खुनुरुखुम बुजाय आजाय हरबाय। फंसे फंनै जों बुनानै हरबाय, धिक्कारजों दुखुजोंबाबो बुजायनानै। जोंथ' फैफिनजानो लुबैयो, दा मोनफिनजानो लुबैयो गावनि फिसाखौ मोजां मोनफिनोबा। औ, नोंसिनि गेजेरजों जेनेबा मिडियानि गेजेरजों मोनफिननो लुबैयो आरो दा फिसाखौ। दा रायजो राजाजों माने जोंबोथ' नागिरनाया नै दा मिडियानि आखायावनो होनाय जाहैबाय, बिसिनियावनो खोख्लैनाय जाहैबाय जोङो बे नागिरनायखौ। रायजो राजायाबो जोंनो एसे हेफाजाब होगोन बायदि जों बेखौ साननानै लायो आरो दा आंनि फिसाजोखौ सोरबाफोर नुबाय बायदोंब्ला आरो जेनेबा बे माबायावनो नाम्बारावनो बुहरनो हागोन, खिथाहरनो हागोन आरो बाव नाम्बार होखानाय जागोन जोङो, फन नाम्बार। फिसाजोआ जेनेबा नुबायबायोबा मिन्थिबायोबा जोंनाव फैफिननो हागोन आरो जेनेबा सोरबा माबाबो खिथानो हागोन जोंनो, खिथाहरग्रोनो। आरामसे माने दोनबोलायदों आं बास स्टेन्डसिम। बेनो माने 300 थाखाल' हरनाय जादों आं सिडलिसिम फैनायनि थाखाय। ओमफ्राय बियो बुंबाय, आं दा नों नेनो हायाबा दा फैसै, फैनो सोलाबाबा आं गारि रिजार्भ लानानै थांफिनसै होननानै आरामसे बुंबाय आरोखि। आङो दिनैनि मिडियानि गेजेरजों आं संसार जाबाय जेब्ला, गावबोथ' रान्दिखासोमोन, आंबोथ' माने गैखाया, आंहाबो गोमाजाखानाय। दा जोङो इसोर गिदिर सदखेरा लालायलायनानै इसोरखौ दहाय होनानै जोङो जुलि जाबाय। आं बेखौथ' माने सहजै बावा, आरो इसोरा बावा, मानसियासो बावनो हागौ। दा जोङो मोनसे खावलायबावदों, सारा भारतावनो माने बर' मानसि दंहैजोबखायो जेरैबो बेंखननानै। दा सारा भारतावनो जुदि बर'फोर मानसिफोर दङ हिसाबै नुयोब्ला बेखौहाय जोंनो खबर हरगोन, मोनसे नाम्बार होगोन जोङो। बे नाम्बारजों जाहाथे खबर हरो, जाहाथे खिन्थाहरो, जों बेखौ खावलायबाय। दा जाहाथे माने बयबो मदद होयो, बेनि गेजेरजों जों जाहाथे मोननो हाथों। बेखौ जोङो मोनफ्रोमबो संगठनाव होनहरनाय जायाखै। जोङो डिस्ट्रिक्टनि माखासे NGO मोनसे थायो,
सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्रा सिख्ला जाहाथे हाबा जायोब्ला बा हाबा होनो नागिरबा बिसोर माना बिनि सायाव जोङो मोनसे कमप्लेन हरदों। बिसोरो पुलिसजों रायज्लायनानै माबा मोनसे एफआइआर होलायलायोबानो बिसोर थाखुमानो हाया, बिसोर जेरावबो थानो हाया, बे बाथ्राखौ बिसोर कमेन्ट हरदों। बे आरोखि जोङो एबसुजों बा अबेबा संगठनजों जों रायज्लायनाय जायाखै। खारन मानो गामि दरनैजों जोङो रायज्लायग्रोनो मोनाखै। गामि दरनैजों रायज्लायनानै माबा मोनसे समाधान फैयो नामा, गोरोबलायो नामा, बेखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो आफादाव जोङो रायज्लायनाय जायाखै। दा दिनैसो रायज्लायजेनदों, बिनि उनाव जों मा राहा लानाय जायो, राहा लानाय जागोन। दा जेथुमानि जोङो गामि दरनैजों गोरोबलायनानै नागिरलायनायनि जे बाथ्रा होनदों, मानसिखौ जों जेरैबाबो बरनगोन। हाजार दिल्ली बम्बाइआवनो थाहै, हाजारखि कलकाता अबेबा दाबसे गोजानावनो थाहैथों, सारा इण्डिया सारा आसाम बेखौहाय नागिरहोनो जोङो खावलायगोन बा जोङो थिरांथा लागोन, बोसोन होगोन। दा बे हिसाबै बिथांमोना थाखुमानो हाखानाय नङा आरो जेरावबो थानो मोनखानाय नङा। जिथु माने इण्डिया कान्ट्रियावनो जोङो गासैखौबो नागिरहोजोबगोन आरोखि। दा बे मिडियानि गेजेरजोंनो बेखौ बरनगोन आरो मिडियानि गेजेरजोंनो जोङो सुलुं लानानै मोनफिननो हाथों, जों बेखौ बुंबाय। दा गामिनि रायजो राजा आरो जोंनि गामिनि रायजो राजा दिनैनि समावहाय जोङो सुबिसार जे मोनसे सावराय मेल ओरैनो जख'न्थाय एजिकिउटिभ बायदि बेजोंहाय जोङो समाधान खालामनानै दिनै मिडियानि गेजेरजों होबाय। दा जोङो मा होनदों 3 मासखौ जोङो रेहाय होदों। बे 3 मासनि गेजेरावनो जथेस्थ' बरननो हागोन मिडियानि गेजेरजों जों आसा खालामबाय। आरोबाव जुदिअ आफा बोराइ बाथौआ अननानै जाहाथे जेबो जाया मानसिया जों गोथाङैनो मोनफिनो, जों बेखौ आसा खालामनानै जाहाथे बिसोरनि जे जोंहा रिना औवारि जे जोंनिनो गामियाव हाबा जाहैनाय, बे रिना औवारिखौ जाहाथे जों मोजाङै मोजां नुफिनो, मोजाङै मोजां मोनफिनो, जों बेखौ आसा खालामनानै आरोबाव खेबसे बुंहरबावनाय जाबाय।